दानि भिडिअ बानायदां कनजितानि दे दोनथ' लोगोफोर मबाइलाव गोदान भाइरास फैदो दै नोंसोरो मिथिना मिथियाखै मबाइलाव गोदान भाइरास फैना दं कनजिता बर' भाइरासनि मुङा तो कनजिता बर'नि भाइरासनि लेभेला बेसे गोजौ मिथिगौ 51.8 के बिथांनि भाइरासआ ओरैबायदि गोजौ लेभेलाव दै आं जेबो बुंनो साना कनजिताखौ मिनिनो ओंखारदों आरो कनजितानि भिडिअखौ नायबानो मिनिनो ओंखारो जे जोंनि बर'आवबो बेबायदि मानसि दङ होननानै लाजिदोंना लाजियाखै मिथिया कनजिताखौ एसेबां इउटुबारफोरा आंथ' बानायाखै दा फार्स्ट टाइम कनजितानि मुङाव बानायनाया एसे लाजिनांदोंना नाङाखै बेखौ मिथिला खिन्थु गोबां मानसियानो बानायबाय दै दाखालि बयसो आदा जेम्सआबो मार जावबाय बेखौ दैदेन सोरबा दिदोम कनजिता इउटुबाव बेनोल'सै नामा नोंसोरो ससियेल मिडियायाव मा देखायनो सानदों माने फोरमायनो सानदों नोंसोरो आं नायनो हाथारलालै कनजिता बाजिखौ एसे बेलेग साइजनि भिडिअ लाबोदोब्रा नोङो कनजिता नोङो जाला मेला भिडिअखौ होबाय थानाङा मिथिबाय बोरैबा नुयोना बेबायदि भिडिअ होबाय थाबा आबां जाबां भिडिअफोरखौ होनानै गावखौनो कनजिता बाजै नोङो बेबायदि भिडिअ होनानै मा फोरमायनो सानमारदो कनजिता नोङो मिथियोना मिथिया दानि जुगावना नैबे समाव 12, 13, 14, 15 बोसोरनिफ्राय मबाइल नायो उन्दै गथ'फोरा नोंनि भिडिअखौ नुबाथाय मा सानगोन दे नोंनो बुंलाय नों मा सानगोन दे नोंनि भिडिअखौ नायनानै बै नायग्रा मानसिया मा गियान मोनगोन आं नोंनि भिडिअखौ नायबाय नोंनि भिडिअ नायनानै आं मा गियान मोनगोन मेन बाथ्रा बेदै नोङो बेबायदि भिडिअ होनानै मा खिथिनो नागिरदों माने खुनु लाब गैया बेबायदि देखायनानै नोङो नोंनि स्वभाबखौ नायबाथाय बेबायदिसो नाङो नोंनि बेबायदि ससियेल मिडियायाव खान्दा खान्दा गाननानै उल्था कल बारनाय नुहां नुहां देखायनाय बेबायदिखौ नायबाथाय सोर साना बयबो सानगोनब्रा जायनि मेनो सानगोन दा नोंखौ नायनानै सोरहाबा मेगन सादो गाज्रि मोनदो बेखौसो बुंदों ना नोंलाय माथो मोजां खामानि मावो जेबो मोजां खामानि मावाखै नोङो प्रेगनेन्ट जाबाय प्रेगनेन्ट जानायखौनो ओरै खिथिलायनांबाय न'आव मा खिथिनाय जादों बेलाय जायदो मिदो जावजानाबो लाजिया नोङो बेबायदि गारबाय होनना बुंनानै एलबाम बानायबाय एलबामखौ बानायथामोन ना नोङो मा बेल' ससियेल मिडियायाव जानला मेनला रिल्स बानायब्रा मेरला दङ रिल्स बानायग्रा नों बायदि बानायाना सोरखौ नुदों नोंलाय बे बिटिसिआव सोरखौ नुदों बेबायदि नोंनि बायदि रिल्स बानायनो नुदों सोरखौबा जाम्बिसो नोङो आरो हौवाखौथ' बुंला आङो हौवानिबो भुल दंब्रा हौवायालाय मा घन्टानि सान्स होदो बेखौलाय सान्स होनाङा बेबायदिखौ आंनि हिसाबाव नों बायदि मानसिया खुनु इउटुबखौ खुलिजाया फेसबुकबो खुलिजाया खुनु माबा खुलिजाया नोंनि बायदिबा माने नोंनि बायदि भिडिअखौनो बानायनांगौ नामा मा बिलाय बरिस गाननानै भिडिअ बानायनाय दसेबा कल बारगोन दसेबा हैथिं माबा खिथिगोन नुहां नुहां खिथिगोन बेनो जाबाय फाग्ला बिदि जायो मानसि मोजांनि सभाब बेबायदि जानांगौब्रा आलु गेसावसो जागोन नोङो बर'नि जोलैनि हांगारसो जाम्बि बेबायदि भिडिअ खालामनानै ससियेल मिडियायाव नोंनि बेखौ नुहाहाब बेखौ नायनो नेदों फाग्ला नोंखौ फल' खालामदो नोंखौ साबस्क्राइब खालामदो माबा मोनसे मोजां नुगोन खोमा र' होननानै नोंनालाय मा दसेबा ओरै दसेबा ओरै है आं मोजां मोनाखैलै बेबायदि भिडिअ नायनो दा नोंनि सायाव मेक्सिमाम 15-20 जन इउटुबारा कन्टेन्ट लाबोबाय नोंनि खर' जेबो हाबाखै नोंनि खर' जेबो हाबाखै खर'आव जे माबा मोनसे हाबनायमोनबा नों बेबायदि देखायामोन नोंनि फेमिलि उदै देरनायखौलाय जोंलाय मानो देखायनांगौ नोंनि उदै देरनायखौलाय जोंलाय मानो नायलाबायनो दे बुंलाय नोङो आंनि न'आव माबा मोनसे जाबा नों माबा मोनसे हेल्प खालामनो फैगोन नोंखौ हेल्प खालामनो हाया नोङो बिलाय कनजिता हेल' गाइस
नै आं प्रेगनेन्सि जाबाय मा बुंनाय जादों बिलाय जेबो जायाखै नोंनिया मोजां मोनाखै आङो जायनि बेनो जावजागोन बेखौ इउटुबारफोरा जावबाय थानांगौ बिदि मानसिखौ क्लास खालामनानै ओरै क्लासनिफ्राय आउट क्लासनिफ्राय आउट खालामजागोन नों दा लेथ्रा लेथ्रा भिडिअ होबाय थायो नोंलाय नोंनि भिडिअखौ बिदि लेथ्रा लेथ्राखौ नायबाय थानांगौ जोङो फाग्ला नाया सामाबो माथो ख्ला नोंनियासो नुजाफैयो नाया नङो इउटुबखौ दसे डाटा अन खालामनासै नायबाय कनजिता इउटुबाव नायलालै इन्सटाग्रामाव थांलायनोसै नायबाय कनजिता जेरावबो कनजिता नोंनोल' इउटुबनि मालिक माबानि इन्सटाग्रामनि मालिक नोङो फेसबुकनि मालिक होद बारा बाराबा इउटुबदो इन्सटाग्रामदो आनइनस्टलसो खालामनोसै आङो रायजोफोर मा बिलाय कनजिता बर'नि एक्टर एक्ट्रिसखौबो गेजेर गेजेर फैनांगौब्रा जेराव थाङो माबा कनजिता कनजितासो माथो कनजितासो आलु जायदों मिदों बाहायजादों नोङो जाम्बि दैदेना मा बुंदोंमोनलाय नानेखा बानाय मायबा बानाय होनलायबाय दं नोंखौ दैदेना नानेखा बानाय खमायला जाला अदालगुरियाव रिल्स बानायनोसैनो एक्ट्रिसफोरदो कनजिताखौ दा बायसाव नुबा आङो मोनसेल' कुइसन खालामगोन नोंनि ब्रा गाननानै भिडिअ बानायनाय आरो बै हल बारनाय नुहां भिडिअ रिल्स बानायनाय बैजों इयुन जोलै जायबा नायदों जायबा नायबाय थागोन नोंखौ बैसोरो मा लाब जागोन बेनि फिननायसो नांगौ आंनो जेबो नाङा ओमफ्राय नोंनिफ्राय दैदेन ओमफ्राय आरो मायबा मायबि नाम दंबावोमोनलै बावलायलांबाय आङो बारा माबा खालामबाय थाया नोंनिखौथ' बारा नायनो हाया आङो मार रागा जोंबाय आं नोंनि बै माबा नोरै हेलौ लोगोफोर नै आं प्रेगनेन्ट जाबाय मा जादों बिलाय जेबो जायाखै एख' देखायनाय जायाखै नोंनि भिडिअखौ नायना रावबो जेबो सोलोंनो हाया मोख्रानोसो नांदेरनाय बायदि मोनबाय मानसिखौ इथिं बारहां ओरै फै ओरै बाक्सायाव फै मा बिलाय ब्रा गाननानै भिडिअ बानायनाय आच्छा दे आं नोंनो मोनसे बाथ्रा बुं दे नोंनि भिडिअखौ नायबाय थाबाय हा उनथिंजाय हमना ला आंनि बिब' दोङो आंनि भागिन बायदिसिना दं आरोना नायबाय थाबाय बे नोंनि खल बारनाय ब्रा गाननानै भिडिअ बानायनायखौ नुबाय आं मा खालामगोन दा मा खालामगोन आं दे बुंलाय नोङो आं मा खालामगोन लासिंसिं जाया आङो लासिंसिं जागोन जाया दे बुंलाय नोङो आंनि उनथिंजाय सोरबा बिदा सोरबा फंबायानो नायबाय थाबाय दे आंजों भिडिअ नोंनि भिडिअ बे खावसे गोनां खावसे गैयिया नुजाफैबाय अब्लाना लासिंसिङा सोर जाखो नोंथ' जायाना आंहा जागोन लासिंआ बैयासो जागोन मारै होन्दोंमोनलाय र' खिग्राया लाजियानो नुग्रायासो लाजियो नोंना बिदिसो जादों खि जानाय सैमाया खि जानो गारगोन नामा बुरबक कनजिता सेंगेल एजेन्डा अल बिटिसिआव सेंगेल एजेन्डा नोंल' सोरबा हारिमु सोरबा अफिसियेल बायदिसिना सेंगेल एजेन्डा नों हारसिं गसंना दङ अल बिटिसिआव नोंबायदि इउटुबार नोंबायदि रिल्स बानायग्रा मानसियानो गैया बिटिसिआव बेसे मानसि दं बेखौथ' मिन्थिला जायखिजाया बै बिटिसिनि गासै मानसिनि गेजेराव नों सासेल' स्टेजआव गाखोना दङ मिथिगौ लाब गैया थ' लोगोफोर बेबायदि कनजिता भाइरासखौ दाननांगौ बे भाइरासखौ आनइनस्टल खालामनांगौ आरो बे आनइनस्टलनि लाइनावसो फैबाय बे कनजिताखौ आङो नायनो हाला दे आं हाला नायनो एकदमबारे जाथारलाय कनजिताया कुनु लाइननि मानसियानो नंखाया माने कनजिताया कुनु लाइननि मानसि नङा कनजितानि भिडिअ नायनानै माबा मोनसे सोलोंनो बेखौ आसा दा खालाम कनजितानि भिडिअखौ नायबाय थाबाथाय कनजिता बायदि लंथंसो जागोन फाग्ला कनजिताखौ लंथं मदार्न जुग नामा मा मेथाइमोन बेबायदिसो जागोन लंथं मदार्न जुग गोदोनि दिना गैला कनजितानि दिना फैबाय ओरैसो जादों दा जोंना गोदोनि दिना गैला कनजिता बाजैया फैबाय दा नायबाय थादो बेखौल' बारा बुंबाथाय आरो गाज्रि जागोन नालाय जायखिजाया आङो बै कनजिता भाइरासखौ नायनो हाला दे आनइनस्टल खालामनांगौ लोगोफोर हादों बेबायदिखौ गाबोन गोदान होबावगोन आं दिननि थाखाय जाथ'बाय कनजिताखौ बे भिडिअ बारा जाया फेस टु फेस लोगो मोनबाथाय एसे मोजां जागौमोन आरो बुंनायाव माबानायाव बे भिडिअ मोजां जाया
मालाबा साहा दखानाव लोगो मोनबाथाय बुंगोन बहा लोगो मोनो ओइ ओरैनोसो बियो जोंना आरो बाक्सा